गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै माखासे गोनांथि बाथ्रा फोरमायनो सानदों। बेनो जाहैबाय जोङो बयबो नुनो मोनो रायजो राजाफोर गासैबो आयेनखौहाय दानो हानाय सिफायनो हानाय एमारजेन्सि बाहायनो हानाय गासै सरखारनि आखायावनो। दिनै बिदिन्थि हिसाबै आङो भिडिअ क्लिपखौ उनाव होगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासै मुस्लिमफोरनि चाइल्ड मेरिज एक्टखौहाय फोजोबनानै दिनैहाय मोनसे गोदान सोदांनानै मोनसे चाइल्ड मेरिजखौहाय फोजोबस्रांनायनि मुस्लिमफोरनि माखासे कानुनफोरखौ फोजोबनानै होनायनि मोनसे केबिनेटनि गेजेरजों फोजोबनायनि मोनसे फोसाव बिलाइ बा डिक्लेरेसन होनाय ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय मानो लाबोनो सानदों होननानै बुङोब्ला रायजो राजाफोर दिनैहाय मोनसे माबाफोरखौनो फिक्स ल'खौनो जुदि सोलायनानै स्क्रेप खालामनानै एखेबारे देख्रेब खालामनानै सना बानिया जेरै माबानानै सावख्रेब सुख्रेब खालामनानै जेरैहाय गोदान महराव लाबोनो हायो बेबायदिनो सरकाराव थानाय माखासे सुबुंफ्राबो गावसिनि आयेनफोरखौहाय स्क्रेप खालामनायनि गेजेरजों मडिफिकेसन खालामनो हायो लोगोफोर। दा बिनि थाखायनो जोंनाव नैबावहाय माखासे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फाइनान्स केसाव नांनानै थानाय बिथांमोननि केसखौबो सरकारा दिनै गावसिनि गोसो बायदि आयेनफोरखौहाय दिनैहाय सान्थि सुक्ति जाबाय हिसाबै गथारनांगौ हिसाबै केबिनेटआवनो सावरायनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय खुनु केस गेलेनाङै बायदि बिथांमोनहा उइथड्र खालामलांजोबनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोनहा उदां नख्राङाव लाबोनो हायो जेबो केस गैयालाफैनो रायजो राजाफोर। बे जाहैबाय इन्डियान माबा हिसाबै एक्ट हिसाबै राइट दंखायो हिसाबै बेखौ मावनो हायो गासै सरकाराव थानाय मानसिफ्रानो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जोंनाव केबिनेटआव थानाय नैबे लरेन्स इस्लारि आरो दिनैहाय मा होनो गबिन्द बसुमतारी बिथांमोनहाबो एमएलए हिसाबै केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों एनडिपिनि समस्याफोरखौ फोजोबस्रांनायनि बाथ्राखौ बिथांमोनहा खेबसेयैनो मावनो हायो। नाथाय दिनैसिमबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा मावनायनि बाथ्राखौ जोङो बुंनायखौ जोङो खोनाया। जेब्लानाखि इलेक्सन फैयो अब्लासो बिथांमोननि बुंनायखौ जोङो नुयो रायजो राजाफोर। जुदि आङो गोरोन्थि बुंदोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैहाय जोङो नुनो मोनबाय रायजो राजाफोर जों जे बेसेबा गिदिर मिजिं लानानै बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनखौ लानानै गासै मावनांगौनि थाखाय दिनै जोंनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि आबसुनि जे आफादगिरि जे प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि मुङावहाय दिलीप सयखियानो आरो जयन्त बसुमतारीनो भट होदो होननानै होबाय देरहालांबाय रायजो राजाफोर। नाथाय दिनैहाय जाय सुबुंफोरनि थाखाय दिनैहाय बिटिआर सुक्तिया जादोंमोन आरो बिटिआरआव जे चान्स मोनबाय दिलीप सयखिया आरो जयन्त बसुमतारीया बिथांमोनहा दिनै केबिनेटआवहाय जे दिनै रां बावजानि थाखाय 24-25 सेसननि जे बाजेट सेसन जादों बेवहाय माखासे बिथांमोनहा दिनै बिटिआरनि माखासे जौगाथायनि बाथ्राखौ दैखांनांगौमोन। नाथाय जोङो दिनै दिलीप सयखिया मोनसेबो बाथ्राखौ जोङो दिनै नुवाखै। दिनै कंग्रेसखौ ब्लेम होनाय मिनिंलेस मोनसेबो बाथ्रा बुंजाथावै लाजाथावै थांनाय बाथ्राफोरखौ बुंनानै बुरखांनानै गेसाव गोफोन बुरखांनानै होनाय बेबायदिसो जादों दिलीप सयखियाना। आरो मोनसेल' पइन्ट खुनुरुखुम 1 मिनिटसो सावरायनायनि गेजेरजोंहाय जयन्त बसुमतारीया रुपसि एयारफर्सखौ बिबाय। थेंक्स जोबोद गोजोननाय थाबाय। नाथाय दिनैहाय एनडिपिफोरनि थाखाय दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिथाङा दिनै जायगाखौ मोनफैबाय। बिथांमोननि बाथ्राखौबो फंनैसो बिथाङा जुदि बुङोमोनब्ला बिराद साबायथाय जागौमोन रायजो राजाफोर। दिनै बेनो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै एनडिपिफोरखौ केबिनेटनि गेजेरजों सावरायनानैबो बिथांमोनहा बख'नो हायो रायजो राजाफोर गासैखौबो डिसमिस खालामनो हायो सरकाराव थानाय हिसाबै रायजो राजाफोर। बिथांमोनहा दिनै गाव गावनि गाद्दि बा सिटखौसो दिनै बासायनायनि मुङावहाय दिनै बिथांमोनहा थांगासिनो दङ। दिनै जे इसुफोरखौ लानानै खामानि मावनांगौमोन दिनै मानगोनां प्रमद बर'खौनो होन मानगोनां गबिन्द बसुमतारीखौनो होन लरेन्स इस्लारि बिथांमोनखौनो होन दिनै बिथांमोनहा गावनि गाद्दिनि अनगायै गाव गावनि क्रेडिट लानो
हास्थायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ बेबायदि खामानिखौसो मावबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। मानो आङो केबिनेटनि गेजेरजोंहाय दिनै रन्जन दैमारि सारमोनखौ बख'नो हायो आरो गासै केसफोरखौ आरो गासै आयेनफोरखौ उल्था फाल्था खालामनो हायो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा नैबे जोंनि आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनायखौ नोंथांमोनहा उइदाउट स्किप गासै बाथ्राफोरखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। चाइल्ड मैरिज असम में कम होते रहे। अभी जो हमारा लेटेस्ट जो जितना सर्वे आया है इसमें बहुत ही एनकरेजिंग ट्रेंड देखा गया है कि असम में चाइल्ड मैरिज लगभग खत्म होने का कगार में है। हमारा दिसंबर नवंबर में और एक क्राइम अरेस्ट होगा। हर 6 महीना में अरेस्ट होता है। नवंबर दिसंबर में और अरेस्ट होगा जो लोग भी इस दौरान चाइल्ड मैरिज किया या चाइल्ड मैरिज को एनकरेज किया। लेकिन पुलिस मुझको बोल रहा है कि सर थोड़ा सा संख्या कम होगा, इसलिए जनरली चाइल्ड मैरिज का इंसिडेंट अभी असम में कम हुआ है। I think we will be able to eradicate, but 100% ह्यूमन बिहेवियर में कभी 100% नहीं होते। रास्ता आप 100 किलोमीटर बना सकते हैं, लेकिन आप अगर बोलेगा कि मैं मैटरनल मोर्टेलिटी 100% रोक करूंगा, कोई भी एक एक्सीडेंट में मर सकता है, डॉक्टर का गलती से भी कोई देहांत हो सकता है। तो इसीलिए सोशल इंडिकेटर में 100% का मतलब 100%।